गेलेमुखौ मोजां मोनग्रा गेलेमुजों गावनि मुंखौ जोंखांहोनो नाजानाय दानसोरां नार्जारिया रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा वाक' इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिप गवायाव सनानि मेडेल देरहानानै न'आव फैफिननाय समाव ट्रेनाव हरखाब जब्रा जानानै फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो दानसोरां नार्जारिया बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलाङो। बेजों लोगोसे बर'नि गेलेमु बिथिंनि सासे गोजों हाथरखिया जोबनानै थाङो। दानसोरां नार्जारिया किक बक्सिं गेलेनानै गोबां बान्था मोननो हादोंमोन। बियो जाबाय थांनानै थानाय समनि दानसोरां नार्जारि। रुंसारि जालांनाय गोख्रों गेलेगिरि दानसोरां नार्जारिनि न'आव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरां लाहोयो। हौवासा सासेल'मोन, दा बिथाङाबो गैलिया। बिफा राजेन नार्जारि बिथांजों रायलायदों। बिमाया दुखुजों सेलाइन लागासिनो दङ, बिथांजोंबो सावरायदों। बे खैफोद आरो दुखुनि समाव न'खरजों जोङो जेब्लाबो गसंथादों, न'खरनि दुखुआव जों बाहागो लादों। आरो फैबाय थानाय समाव बे न'खरा जिहेथु खोब गोरिब न'खर, आरो खोब गोरिब न'खरनिफ्राय थांनानै बर' हारिनि मानजों लोगोसे आसामनि बा भारतनि जिखिनि मोनसे सम्पद हिसाबै किक बक्सिंआव चेम्पियन जादोंमोन। आङो खावलायगोन जे बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकार ज' लोगो नांनानै न'खरनि थांना थानायनि थाखाय, न'खरनि जौगानायनि थाखाय जायखिजाया राहा मोनसे बेबस्था खालामनानै होनांगौ। आरो बे बाथ्राखौ लानानै जोङो इन्टारनेलि सरकारजों, काउन्सिल आरो स्टेट गभर्नमेन्टजों जों सावरायगोन बा बिथांमोनखौ नारसिनगोन। बे बाथ्राखौ आं दिनै बेयाव फोरमायबाय। आरो लोगोसेयैनो जोंनि साफ्रोमबो जायफोरा गुबुन गुबुन इभेन्टआव फुटबल, आर्सारि बा गुबुन गुबुन इभेन्टआव गेलेनो थाङो, जों खोब सिनसियार जानांगोन बाहेरायाव जानाय लोंनायनि बेलायाव, बा बेबायदि फुड पयजन जानानै जाहाथे जों अबथिरायै जिउ गोमानो गोनां जाया। खारन बिसोरनि गोबां भबिष्यत दङमोन, आरो बे भबिष्यतआनो जोंनि बर' हारिनि मोनसे सिमां, आरो बेखौ जों मोगथाङाव जाफुंहोनांगौमोन। नाथाय बे मोनसे अबथिरा जिउनि मोनसे थुंगेनाय होननानै आङो बुंनो सानो। दा बेबायदि जाहाथे जोङो रिपर्टखौ मोनबावा, बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगोन। जोङो न'खरजों जेब्लाबो दङ, आरो जोंनि गरेस्वर दख'रा एबसुआ जेब्लाबो न'खरजों आरो गामिजों ज' लोगो नांनानै जिखिनि उननि हाबाफारि दङ, बे गासिबो खामानिखौ लोगोआव थाफानानै हाबा मावगोन। आं बे